तो लोगोफोर दिनैनि भिडिअआ इन्टारेस्टिं जागोन नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेलाव नुखाबायानो जेरै थाम्बनेल जेरै टाइटेल थिग बेबायदिनो जागोन आरोना भिडिअआ तो गासैबो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो मैयानि भिडिअफोरखौ नोंथांमोना नायाखै बांसिनानो बे डिसक्रिप्शन लिंक होनानै गासैबो थां आरो नायब्लानो जाबाय आरोना तो बांद्राय पेक बुंबाय थाला भिडिअखौ सुरु खालामखानोसै आरोना Alfred बिथाङा मोनसे मुलिनि आपडेट लाबोदोंमोन नङा होमबा माबा गेदेर जानायनिनो माबा गेदेर जानायनिनो आरोना हौवाफोराबो हिनजावफोरनियाबो आरोना हौवाफोरना देलाय बेखौहाय गेदेर गोलाव खालामगोन नाथाय हिनजावफोरना फिथाखौ गेदेर गोलाव खालामगोन ना बे सानिखौहाय सोर लाखो फार्स्टआवनो खोन्थादो आंनो सोर बायखो बेखौहाय बाजै आंबो बायदोंमोनलै बेखौ बायनानै गिदिर गोलाव खालामना लाबाय आंबो नांगौनि बारा बे मुलिखौ जुदि इउज खालामनानै नांगौनि बारा हायाव गोग्लैलायनाय गोलाव गिदिर जानाय बेबायदि हायाव गोलैलायनाय गिदिर गोलावा नोंनावसो मोजां जागोनलै बाजै ओमफ्राय हिनजावफोरनिखौबो आं बुंनो सानदों आरोना तो नांगौनि बारा जुदि बेबो गेदेर गोलाव जानानै होयोबा हिनजावफोरनियाबो मा जानांगौ नोंनानो मोजां खालायना बाजै मुदुफुल बायदि गेदेर गोलावनो एसे बांद्राय गेदेरबो नङा आरोना बाजैना मोजाङानो लुद्रुद्रु आयु आंनोथ' नाङा बिदिखौ आंनो नाङा आंनो इसोरा जाबायदि दानानै हरदो बेनो एकदम पारफेक्टलि आंना एकदम पारफेक्ट बिउटिफुलखा आरोना आंनिया बाजैना बिउटिफुल खालै बे बिलुनाहाय इसोरा जा दाना हरदो बेनो मोजांखा बाजैना बे बिलुना साइसथार ब्लेक कब्राखौ लास्लाय होनबालाय बै आमेरिका नामा बेयावहाय नेग्र'फोरखौ मोनो बिदिबा नेग्र'फोरजोंनो थांदो ना नेग्र'फोरखौनो तू समझा हाँ नहीं तू समझा नहीं बाजैयासो गोसो जादो खोमा बे निग्रुफोरजों WW गेलेनो नांगौनि बारा जुदि जानानै होयोबा आयु बेथ' सिख्लाफोरनियाव हाबनाय नङा बेथ' हिनजावफोरनियाव हाबनाय नङा सिख्लाफोरनाव हाबनाय नङा नाथाय बाजै नोंनाव जागोन खोमा ना बाजैनाव जागोन दे सुलिगोन आयु आंनो नाङा नमस्कार आंनो नाङा नोंनोसो नांगौ खोमा बाजै सिख्लाफोरनोथ' जाथारखानाय नङा नोंनाव जागोन अबसे तो लोगोफोर बे भिडिअखौ जास्ट फानि जास्ट कमेडि खालामबाय आरोना बाजैयाबो भिडिअ खालामबाय नालाय तो बिनि थाखायनो आंबो एसे जास्ट फानि कमेडि खालामना होबाय आरोना भिडिअखौहाय आरो जायफोरा मैयानि भिडिअफोरखौ नायाखै बे डिसक्रिप्शन लिंक होनानै गासैबो थां आरो नायहैब्लानो जाबाय आरोना तो गासैबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना तो बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअआ बेनोसै बाय